Hello friends, welcome back to my channel. Laisir बर' channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायबा हरनाय थाबाय। दायो आं दोंसे मेथाइ खनगोन बेयो आं गावनि सुजुनाय मेथाइ। बे मेथाइनि मुङा जादों ससमा गाननाय आं सासे बर' सिख्ला। नोंथांमोना आंनि मेथाइखौ खोनासंनो जोबोद एक्साइटेड जानानै दङ नङा होनब्ला? दायो बिदिब्ला Are you ready all of you? मेथाइखौ खोनासंनो रेडि ना गासैबो? दे बिदिब्ला थिग दङ। मेथाइखौ खननोसै। ससमा गाननाय आं सासे बर' सिख्ला दानि मुगानि सासे आङो फेशन सिख्ला आङो खालामो बर' सेंग्राफोरनि गोसोखौ खिथु खारबोयो आंनि मोदोमना स्माइलनि पारफिउमखौ मोनामनानै आंलाय खालामो बर' सेंग्राफोरनि गोसोखौ crazy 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 आंलाय खालामो बर' सेंग्राफोरनि गोसोखौ फिदा फिदा फिसकामनि दख'ना गानना गोसोम फास्रा लानानै बेरायथिंलाबायो आं लामा लामा हे उदाङै थानो गोसोआ थिनो बे मिथिंगाजों हारसिङै संसारखौ खुंलांनो उदाङै थिनो गोसो